Good night to all of you साफ्रोमनिसिमबो मोनाबिलिनि गोजोननाय बावहरग्रोनाय थाबाय। दानिया लोगोफोर थाजा खबर बा एबा खौरां आरोखि बेनो जाहैबाय रबि नार्जारिजों फैला जे बरगयारिजों बेफोरबादि माने BCAA नि मोनसे फिल्म बानायग्राफोरा दायो माने ससियेल मिडियायावहाय दावराव दावसि जानायखौहाय नोंथांमोना नुखाबाय आरो मिथिखाबायबो। दायो लोगोफोर फैला जे बरगयारिया कमेडियान फिल्म गाग्रासो बा बानायग्रासो, ओमफ्रायो रबि नार्जारिया जाहैबाय रबि एक्टरा जाहैबाय सासे फुल मुभि बानायग्रा सासे व्यक्ति बा राफोद सेंग्रा। बिथाङा फुल मुभि बानायनानैहाय गासै रायजो राजाफोरनो माखासे घटनाफोर बानायनानैहाय हिस्टरि बानायनानैहाय बिथाङा रायजो राजाफोरनो दिन्थियो आरो रायजो राजाफ्रा नायो आरो बिथांनि फिल्म बानायनायखौहाय मोजां मोननानैहाय बेफोरबादि माने गोजोननायखौ फोरमायो, गोजोनग्लायनायखौ मोननो हायो। रबि नार्जारिनि फिल्म बानायनायखौहाय साफ्रोमबो मानसिफ्रा नायालाबो माखासे नायग्राफ्रा बिनि फिल्म बानायनायखौहाय नायो आरोखि, रबि नार्जारिनि फिल्म बानायनायखौहाय। बिथाङा मोजांखौनो बानायो, साफ्रोमबो नाया जानो हागौ, नाथाय सोरबा नायग्राया नायो। नायग्राफ्रा मोनथियो सोरबायदि मानसिया माबायदि फिल्म बानायो, बबेबायदि मानसिया माबायदि फिल्म बानायो बेखौहाय रायजो राजाफ्रा बेखौहाय माने मोजाङैहायनो स्टेटमेन्ट होनो हायो। मोजां बानायदोंना गाज्रि बानायदों बेखौ रायजो राजाफ्रासो बेखौहाय फिनजाथाय बा स्टेटमेन्ट होनो हायो। दिनै जोङो नुदों आरोबाव फैला जे बरगयारिया जाहैबाय सासे कमेडियान फिल्म बानायग्रा। बेखौबो जों नायबाय, फैलानि फिल्मखौबो जों नायबाय, रबि नार्जारिनि फिल्मखौबो जोङो नायबाय। माबायदि बानायो रबि नार्जारिनि फिल्म बानायनाया, रबि नार्जारिया फिल्मखौहाय, ओमफ्राय फैला जे बरगयारिया माबायदि फिल्म बानायो जोंबो बेखौ नायबाय, बिनिखौबो नायबाय। नाथाय नायनानैहाय जोङो नुयो जाहैबाय फैला जे बरगयारिनि फिल्म बानायनायखौ ओरैबायदि गाजा फिल्म बानायो फैला बे जे बरगयारिया। जोंसो बेखौ पाब्लिकफ्रासो रायजो राजाफ्रासो जों बेखौ स्टेटमेन्ट होनो हायो सोरबायदि मानसिया माबायदि फिल्म बानायो। फैला बरगयारिनि फिल्म बानायनाया गासैबो मोनसे गाजाजोबसो, जारा फाग्ला बेफोरबायदि माने आवसावफोरनि बानायनाय माखासे फिल्म बायदिसो आरोखि, फिल्मसो। आवसावफ्रा जेरैहाय गोदाव सोराव खालामो, खहे खथे बेबायदि मोसानाय सोलास्लिब खालामनानैहाय बेफोरबायदि माने एक्टिं खालामनाय हिन्जावफोरखौहाय, बेफोरबायदिसो आरोखि बिनि फिल्म बानायनाया। मोनसेबो माने जेनुइन फिल्म गैया बिनि फिल्मा। फैला जे बरगयारिनि जि फिल्म बियो जाहैबाय मोनसेबो जेनुइन फिल्म जों नुवाखै फैला जे बरगयारिनिखौहाय। बेफोरबायदि माने जोङो नुबाय आरोखि। दायो पाब्लिकफ्रासो बा रायजो राजाफ्रासो सोर माबायदिया फिल्म गादों बेखौहाय रायजो राजाफ्रासो स्टेटमेन्ट होनो हायो, मिथिबाय दा? जोंबो नायो, जों स्टेटमेन्ट होनो हायो। दिनैहाय बांद्राय बेफोरबायदि माने गाजा खहे खथे खालामनाय, सालाय गुस्थि फेसनजों मानसिखौहाय माबा मोनसे खालामनाय, बेफोरबायदि आखाइ आथिं मेगन गुस्थि सालाय बेफोरनि एक्टिंखौहाय जोङो नायोब्ला जोङो ओरैबायदि मुगैथाव गाज्रि जों नुयो आरोखि फैला जे बरगयारिनि माखासे एक्टिं खालामनायखौहाय। बेफोरबायदिया गाज्रि। समाजारि फिल्म खालामोब्ला बेफोरबायदि माने बेफोरबायदिखौ मालाबाबो माने न'खरावहाय नायजाया
आरो फिसा फिसौफोरजों गथ' गथायफोरजों बेफोरबायदि नायजाया। ओरैबायदि गाज्रि एक्टिं बानायो फैला जे बरग'यारिया। बिथांनि फिल्म गानायखौहाय जों मोजां मोना आरो। बिदिबा हामबायसै लोगोफोर, थेंक इउसै।